इन्टार एक्स एनडिएफबि खौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै। इउपिपिएल आव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं। एक्स एनडिएफबि नि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं। फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय। जोंनि माखासे इउपिपिएल नि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै। दिनै बुंनो थाङोबा जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा हाजिरा मावना जाना दङ, सोरबा अन्थाइ बाला सालिना जाना दं, सोरबा बेंगालराव थानानै दं, सोरबा माद्रासाव थानानै दं। ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ। प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों, जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै एनडिएफबिआ गबिन्द बसुमतारीजों पेरेंगा बिथांजों माखासे एक्स एनडिएफबिखौ नायनांगौ। आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ, बिनि बेलायाव गासिबो बिथांमोनहा दायथ' दंमोन। दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों बिथांमोनहा जेबो मावासै। बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केटासा अल अभार जेनेबा जोंनि एनडिएफबिनि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं। बेनिखायनो जों सिन्था खालामदों, जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला, जों खौसे जानानै जुदि एक्स एनडिएफबिफ्रा थांनो हायाब्ला, किन्तु फिउचाराव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया। भुटानाव जानाय अल क्लियार अपारेशनाव एनडिएफबिनि माखासे गोजौ दैदेनगिरिफोरा गोमानानै थानायनि दिनैसिम जेबो खबर मोननाय जायाखै। दा बाथ्राया जाबाय, बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बिथांमोननि गुमुर संदाननायनि थाखाय माबाफोर राहा लानाय जादों ना जायाखै? भुटान अल क्लियार अपारेशना 2003 आव जादों आरो बे एटाकआव अलमस्ट बुंनो थाङोब्ला दिनै वेस्टार्न कामान हिसाबै 19 जन जे जोंनि केडार्स आरो अफिसार्सफ्रा दिनै बिथांमोनखौ जोङो दिनैसिम मोननो हायाखै। आरो बे जिनिसखौ जोङो दा गभर्नमेन्टखौ जों क्लेम खालामगासिनो दं, जाहाथे माखासे जुदि जोंनि सुबुंफ्रा बा जोंनि केडार्सफ्रा दङब्ला बिथांमोनखौ थाबैनो बख'नांगौ होननानै बुंदों। आरो दिनै जिहेथु दा नैबे माखासे जोंनि भुटानाव थाबोनाय जेनेबा हाब्रां बा इरागदाव आरो फोजौखां बिथांमोना भुटान गभर्नमेन्टजों रायलायनाय समाव थिम्फुआव रायलायनो खांनायनि उनावहाय जिहेथु बिथांमोना गेलेमफुङाव बिथांमोना मोनसे फैनानै गेलेमफुंनिफ्राय बिथांमोना डाइरेक्टलि माने बेवहाय जेनेबा भुटान आरो इन्डियाननि आर्मिफ्रा बिथांमोनखौ हमना लांदों। बिनिफ्राय बिथांमोनखौ दिनैसिम जों मिथि मोनाखै बबे जायगायाव दङ। दा जों खोनानो मोनदों प्रिजनाराव दङ बा जेलाव दङ, बे खोथाखौ बुंदों। दिनै दङब्लाथ' बे जिनिसखौ जों बख'नांगोन आरो बख'थारनांगोन, जाहाथे जोंनि माखासे बिदिनो बुंनो थाङोब्ला बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केटासा अल अभार जेनेबा जोंनि एनडिएफबिनि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं दिनैसिमनि बेलायाव। जोङो नुनो मोनबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावहाय आलादायै बाहागो लानायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मोनसे खोथाया जाबाय मा, नोंथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि सासे केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन।
दिनैनि बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मा जाहोननि थाखाय बेबायदि आलादा मोनसे साननो गोनां जाखो बे बेलायाव मा फोरमायगोन? आंथ' इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दिनै आफादगिरि बुंनो थाङोब्ला नंगौ थांनाय पिटिसि इलेक्सनाव आङो इलेक्सनखौ गेलेदोंमोन इउपिपिएलनि जानानै बा इउपिपिएलनि सासे केन्डिडेटमोन। आंनि समस्तिया सराइबिल समस्ति। नाथाय आङो गेलेनायाव आं साक्सेस जानो हायासै। आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएलआव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं, खिन्थु माखासे बुंनो थाङोब्ला जोंनि माखासे इउपिपिएलनि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै। जाहाथे मोजां मोनैनि खारना जाहैबाय जिहेतु साप'ज जोंनि एक्स एनडिएफबिखौ इन्टायर एक्स एनडिएफबिखौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा हाजिरा मावना जाना दङ, सोरबा अन्थाइ बाला सालिना जाना दं, सोरबा बेंगालराव थानानै दं, सोरबा माद्रासाव थानानै दं। ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ। आरो बुंनो थाङोब्ला दिनै एक्स एनडिएफबिनि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं, होमबा फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय, सोरनावबा न' सिथ्ला सिबना जानाय, बेबादिनो मोनसे बिराद खस्थ'। दा बेनिखाय जों सिन्था खालामदों, जोंथ' जातिनि सेन्टिमेन्ट गोनां, जिहेथु जोङो साप'ज एनडिएफबिनि जों सासे लिडार, जेनेबा आं सानदों जिहेतु जोंनि आफादनि मानसिखौ मानो नाया खार'ना। आरो जोंनि आफादा जेनेबा एकर्ड खालामदों, होमबा बे एकर्डआथ' एनडिएफबिनि एकर्डसो, रावनिबो एकर्ड नङा। एनडिएफबिआ सिलायहोदों, सिलायहोनानै सारेन्डार जादों, नङा होमबा? अब्ला दिनै जोंखौ मोनसे मा होनो जोंखौ जोंनि सायाव बिथांमोना नोजोर होआखै। जिहेतु दा जोंनि गेजेराव एक्स एनडिएफबिनि गेजेराव जेनेबा इउपिपिएलआवनो दिनैनो मेन माबाफ्राव दङ, बा माबायाव सिस्टेमाव दङ। बे सिस्टेमाव जेनेबा गोबिन्द सार दङ, बा फेरेंगा बिथां दङ। बिथांमोनखौ दिनै अलमस्ट माने ओरैबायदि बुंदोंमोन, जिहेतु प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों, जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै एनडिएफबिआ गबिन्द बसुमतारीजों फेरेंगा बिथांजों माखासे एक्स एनडिएफबिखौ नायनांगौ दायित्वआ बिथांमोननि सायावनो। आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ, बिनि बेलायाव गासिबो बिथांमोना दायित्व दंमोन। दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों, बिथांमोना जेबो मावासै। बेनिखायनो जों सिन्था खालामदों, जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला, जों खौसे जानानै जुदि एक्स एनडिएफबिफ्रा थांनो हायाब्ला, खिन्थु फिउचाराव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया। बे खोथाखौ आं दिनैनि सिगाङाव नोंथांमोननिसिम आं बुङो।